तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय लोगोसे गासैनिसिमबो हेपि दिवाली गासैनिसिमबो दिवालीनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय गोसो गोरबोनिफ्राय थांनाय बोसोरै आं दिवालीखौ बानायाखैमोन आरोना आं बुंखादोंमोन देग्लाय बोसोर दिवालीखौ बानायगोन होननानै आङो जिमानखिनि हायो गावनिफ्राय बानायबाय ओमफ्राय आंथ' जोबोद बमफोरखौ गियो आरोना मानो होनोबाथाय बेफोर बिराद गिथावना बुस्थु मानोना आङो बम जिखुनु बमानो जा आं गियो थालिर दंफाङानो जा सिरि सिरियानो जा आं गासिखौबो गियो होमबाबो दिनै नाजानोसै हायो ना हाया ओमफ्राय बिनानावनि थाखाय आरो हिन्जावनि थाखाय एसे आं बेलेग बुस्थु लाबोखादों आं बम ओमफ्राय पाकेटसे पाकेटनै लाबोदोंमोन बेखौ आं बेरहोनाय नाया बेखौ नायनोसै आं ओमफ्राय दा हिन्जाव मोना माने आलारि बाथि सावगासिनो दाथ' बिराद अखा हागासिनो नालाय ना बायहेरायाव थालिर दंफां गायनानै बेफोरबायदि खालाफोरखौ सावनो हानाय नङा बायदि मोनदों आरोना आं गोसोनिफ्राय आङो दाल'सो गामियाव थांना फैदोंमोन माने गोबाङानो आलारि बाथिफोरा गोमोदों आरोना बेनि थाखायनो आङो सावनो हानाय नङा होनना सानदों आरो होमबाबोसै बेनि उनाव थालिर दंफां गायनानै सावनो हानाय बेखौ दाथ' हर जाबायना दा बेखौ सावथ'ला आरोना दानाबा हिन्जाव मोना आलारि बाथिखौ लगायगासिनो दाना थांसैथ' हिन्जावफोरा इथिं आलारि बाथि सावनो थाखाय दिरुंखौ रेडि खालामगासिनो आरोना ओमफ्राय नै आङो बारा बुस्थु लाबोआखै नै सिरि सिरा लाबोदो ओमफ्राय नै बम पाकेटसे लाबोदो ओमफ्राय नैखौ लाबोदो ओमफ्राय बेखौ लाबोबाय ओमफ्राय नै थालिर दंफां लाबोदो आं बिराद बुरजा लाबोगोन सानदोंमोन नाथाय मानि थाखाय लाबाखै होनबाथाय आङो बेफोर बुस्थुनिफ्राय माने बिराद गोजानाव थायो आरोना आं बेफोरबायदि माने भाइलेन्ट बुस्थुनिफ्राय माने गोजानाव थानायखौनो मोजां होनना सानो मानोना आरो बांद्राय सावबाबो माने पलिउसननि थाखाय गाज्रि ना जोंनि समाजनि थाखाय आं बेनि थाखायनो माने बेफोरखौ साननानै बारा सावा आरो नोंसोरनि बाजैया आलारि बाथि सावनो थाखाय रेडि खालामगासिनो गासैयावबो दिरुं होगासिनो आरोना नै बैयाव दिरुं ओमफ्राय लाइन लाइन दिरुं बायनो ओमफ्राय नै थाव बथल गोथार आरोना बेखौ लुनानै होसिगोन दाना लुबाय मालायफ्रा धुम धाम बेरगासिनो नाथाय आं हायाना बेनि थाखायनो बेरहोनो हाया आरो माने आङो गिनाय मोनो आरो नायनोसै दानाबा माबोरै बेरहोनाय जायो माबोरै बेरहोनाय जाया नै खावसेथिं नै खावसेथिं माने वाइपआव लगायबाय ओमफ्राय नै खावसेथिं आं सिस्टारखौ लगायनो होदों आरोना मानो होनबा गासैबो बराबर जायोना आरो हेपि दिवाली मानि थाखाय बुङो गासैबो गोजोननायनि थाखाय आरोना ओमफ्राय नै बिनानावाबो लगायलांबाय खालाखौ सिङावसो नांगौब्रा नै बिदि खालाखौ सिङावसो नांगौ आखायाव 50 थाखा फैसा दं नालाय आंना ओइ भगबान ओइ नै ओइ नुहुरदोंना एन धाम जासिगोन माने ना लगायदो खालाया लगायदो हेपि दिवाली गासैनिसिमबो रायजो राजा नोंथांमोन नै खालाया नैबेनो फार्स्ट आरोना ओमफ्राय जोंहोलांबाय लासै लासैनो जोंहोलांसिगोन अखाया बिराद हागासिनो ना नोंसोर अखाया सानदों खोमा नै अखाया माबोरै जोंख्लाबदो अखाया दाबो गोलैगासिनो आरोना नै दा हरखायसो नुनाय नङा र' आं एसे ब्लाजार र' एसे नै अखाया दाबो हागासिनो आरोना सलायदोंला ओइ नैया मोनसे सलायदों नैया मोनसे सलायदों नै रानि लांनिखौ खादिया सिस्टारा सावलायबाय नै इथिं हेपि दिवाली रानि लाजिगोसो दान सेब आख' इखौ सेब गरम दै आखायाव नांगोन आख' नै आखायाव नांगोन थाबनो सिख्ला मानसियानो माइ मान लेजि थावफोरखौ माने मा सेबाखै सेबनांगो थावफोरखौ सेबना ला मोजां सेबना ला होमबानो जागोन थावखौबो सेबना लानांगौ होमबासो जायो दानाबा नै लोगोफोर नायदो हराव माबोरै जाना आलारि बाथि सावदो आरोना बेसिमल' सावदो आङो जोबोद जोंहोगोन सानदोंमोन आरोना नाथाय अखा हानायनि थाखाय बेफोरबायदि हादिया ओमफ्राय नै इदिनो थालिर दंफांखौ गायगोन सानदोंमोन दा गायनोसै मोनसे गायनोसै नङाबा न' सिङाव बमखौ बेरहोनो हायाना बेनि थाखायनो आरो नै लोगोफोर दानाबा थालिर दंफांखौ गायना लाबाय आरोना गायना सानदोंमोन होनबाबो गायबाय मानसिफोरा गायनाय नुदों नालाय आरो गोमोरदोंमोनबो आरोना ओमफ्राय दाल'सो माबादों नालाय खोमोरबायसो सावगासिनो नैसोना हेपि दिवाली आरो मा गाराखै मानो गारदों उनाव आयुले वादी नाबले नै बम जागासिनो इयो आखायाव खामथाब जागोनबो खिन्थु बम बेग बिना बेरखाया बेग no Man beराखै नों निजिरा मानसि बोला दोबनायसो मानसियानो बमेन बेराखै थैखाबायलै दाना
No hom. Hot, bawa. Ini mesti kalau ini. Đây, Dus nang mesti kau. tak kau kan bro. Dia kau lu mesti deh, muzan kau. Zain noni mesti berasap karus menangkan. Karkin nak tu mesti. Siapa kau zain noti, itim bay. Noti kan mesti keren deh. Dia lagi gila orang mesti. Dia orang mesti lagi gila. Soalnya kan semua lagi ini soalnya kan semua lagi. Soalnya kat kira. Ini mesti dia ni mana? Nah, sila keren lah, mada sesuatu angin mada. Kau indah. Bawa mesti mau ini. Lah bangun pakai tam siapa? Ada alma badeng bos nih. Itu lain sama kan? Lagi perang mesti lah baik ke angkar sih. Dalam saung sini nih. Uji kawan. Ya! Selesai yang. Ya, sudah benar. Ya, betul. Kameramen. Bila? Slow berba. Sampai. Ya, dana baik keberan jangan. Oh, puski. Solea. Soleh puski. Masuk lagi oleh, mudah. Syekh, gila. Los. Dokannya puski bomor balik. Nama, betul lah, ber. Bro, mencar, sampai. Oh, thal dong malap dia, Bang. Yang baik betul nak. Jangan. Oh, puski. Piding nang ngebas sengal. Kamu tu sekarang nak. Zeng dah. Oi. Bila kan masakan. Oh, This bomb is Thali bomb. kali bom. Puski. Kenapa? Puski bomb. Ya. Ya, mas sister rasa oleh benar sih. Cung dia ya. Oi, ne. Bisa berapa lang deh? Malah pernah tentu sana manjang hari. Tak harus sono pala. Mana gitu? Cong mana cong? Tak, mana cong dah? Ebar medan ni pala. Mudang saw sana. Kama ke saw na po. Malah kau ni gitu ang. Gini na. Aduh na. Punan lalu koro punan na. Beres saw na. Jumlah kemai. Bila ni. Bo itu, joli bo. Oh. Bumur khanak gitu. Mudang saw na. Fitting. Bom ke bakal. Oh, sekarang betul na bustu ke. Saw beta. Nai ya, bara jabai na. Jengjen mana naik dikit lah. Ini bang. Selesai. Hilaran ya lalai. Itu bom dia deh. Sasun. Ide mencam sini nak kamu nak kami apa lain last time baru suka apa dah ya halah pada gila ya. Gila. Beru ni munla. Last time. Oh dina lala. Sungla. Dia mah siapa pisik mah? Ang cimpul lele do ini urkia.
दानाबा लोगोफोर बम्बे होनायखौ माने एसेयाव दोनथ'बाय आरो ना ओमफ्राय बारा गोलाव खालामनोबो होनना सानला ओमफ्राय नै नोंसोरनि बाजैया दा फांसन नायनो थाखाय पुरा रेडि आरो ना ओमफ्राय आं फांसनखौ एसे एनै हानायफोरखौ दिन्थिगोन आरो ना जेसेबां हायो एसेबांखौ दिन्थिगोन आङो बारा दिन्थिबाय नङा मानो होनबाथाय मानसि बांसिन बुरजा थाबाथाय आं भिडिअ बानायनो बिराद लाजियोमोन ना नाथाय इयो मेकआप खालामनो जोबोद लाजियो आंनिस्राय बांसिन मानो होनबाथाय हिन्जाव मानसिफ्रा मिथिसिगोन माने माबोरै लाजिया आंथ' मेकआप खालामफेराना अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला खोमा बेसिमाव दोनथ'नोसै अब्ला मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावगार आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबावगार स' दानाबा बाय बाय